good evening and welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दङ होननानै। स' नोंथांमोना थाम्बनेल नुनानै मोनथिखाबाय जानो हागौ। स' दिनैनि भिडिअ मा माने आइमोना माने थाइजौ लाना फैदों आरो ना माने आलासि न'निफ्राय। स' आं थांनाय जायाखै माने लाना फैनो होबाय आरो ना। स' माने बेखौनो दिन्थिनो सानदों आं नोंथांमोननिसिम। स' नायलांबाय थादो। ओमफ्राय नै थाइजौआ नुनायावथ' गोज्जा गोज्जा बरिया नुदों खिन्थु ओमफ्राय सिङावबो माबायदि गोदै नंगौना नङा नायनि आरो ना। हानिसै आरो ना। ओमफ्राय नै मनायावबो आरो ना हाजोबा आरो ना हादा हानिसै आरो गासैबो हाजोबो मानसि गैया नालाय जोंबो बिमा फिसा फंबाय आबै जागोन आरो ना। बाबायाथ' दानो फैया। ओमफ्राय हानिसै आरो ना बाल्थिं दै सिनि संख्रै दाबा प्लेट हानिसै आरो ना। लाइन थांबायलै लोगोफोर लाइन थांबाय सेस दानाबा। रुको जरा सबर करो। Guys, mana lain थांदोंमोन दै ओमफ्राय आं टस लाइन थांदोंमोन माने ओमफ्राय लाइना फैना जाबाय आरो हारसिं केमेरा आवाजखौ खोनादोंना खोनायाखैबा? Harsing माबा होआखै आरो ना माने फालौ सिनि गरनैसो संख्रि गरनैसो ओमफ्राय फालौ मिक्स खालामनोसै दानिया जाबाय। ओमफ्राय नै दानिया रेडि जाजोब्बाय थाइजौ खाजिया। ये नैबे आंनि ये है मेरा ये है बाबू का फंबायनि नैबे ओमफ्राय नैबे आबैनो ओमफ्राय नैबे आइनि बानायबाय आरो ना। ओमफ्राय आइमोना थांदोंबा माने दहाय दखानाव इथिं थांगोन। स' माने बिसोर गैथ'आ आरो ना आइमोना माने फंबाया दखानाव दोङो ओमफ्राय आइया मा दखानाव माबा लायनो थांदों आरो ना माने सक माने जोंनि बे माने सकाव आरो ना सकाव माबा मैगं लायनो थांदों। स' माने आं जाग्रोनोसै आरो ना थाइजौखौ नायलांबाय थादों।
nanggo faido jana faido. Seriously. Lagu berjana mana ya? Jangan ya nak. Harsingnya saya tak salah. Gimana tuh nih? बड़ा हरामी हो बेटा. So guys, जाखांबाय आंनि फागोखौ ओमफ्राय दायो आबैनो हैनोसै आरोना आंथ' जाखांग्रोबायना आरोना माने ओमफ्राय नैबेखौ माने हैनोसै आरोना फंबाय आरो आबैनो आंनिखिनिखौ जाग्रोनानै समान समानानो आबै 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 ini थाइजौ मा खोमसि बोरो मानसियालाय नालाय फुडनि हाजावनाय बायदि हाजावदों नुजा जाथाय मा मानसि दो ओइलाय आबैया थाइजौ सातनि लामा मोनसिखौ लायोला थाइजौ गोथाव थाइजौआ मेंगो होनना बुंलाय मेंगो मेंगो होनना बुंलाय मेंगो आरो खेबसे मेंगो Oh my God! I love you. I love you. I love you. I love you. Wow. How are you? How are you? Wow. Renggo mato. How are you? Live and go. Neng naik aktor apa? Amar aktor naik. Aktor apa neng ya? Aktor ya. Aktor ya. Kada bola. Kada bola. Wah ada kada bola ya? Abu. Bon grum gahai. Bon grum me. Alasan apa ya no? Abu. Hari muke sawan ore. Hari muke sawan ore. Gimana tuh nih? Fungbai mana dukan aku itu ah? Biar ini. Dasam pada nih bimya. Ompay guys, आंजों भिडिअ खालामदों आरो ना माने सिगांथिंजाय दोननाय माने स्टेन्डथ' गैयाना आंनियाव ओमफ्राय बैसोर माने हि दोननायावहाय दोनदों आरो ना आङो मबाइलखौ बिदि दोननानैहा माने भिडिअ खालामदों आरो ना सिक्का जाका So guys, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much. Bye bye आरो next भिडिअ लोगो मोनसिगोन.